बानायनाय जागोन बिनिबो फर्म मोनसे थांगासिनो दङ गामियाव जेराव बुथ कमिटिया जोंनि फिलआप खालामना हरगोन उमुक लामाया गाज्रि बे लामाखौनो फैगोन बोसोराव बानायग्रोनाय जागोन गामि गामि दै फैबाय गामि गामि जौगानाय फैबाय अरुणोदय मोनबाय लोगोसे देग्लाय बोसोराव थांखि लानाय जादों जिमानखिनि सुवालि आसे हिनजावसाफोर ओरैनोथ' कलेजफ्राव एडमिशना 100% फ्रि जाबाय एबार रावबो एडमिशननि थाखाय हौवासा जा हिनजावसा जा फैसा होनो नांला फ्रि बेजों लोगोसे हिनजावसा गथ'फोरनो फरायहोनो थाखाय गोबां फरायसायानो मेट्रिक पास खालामनानै फराया फैसा गैया एडमिशन लानो जोंनियावबो फैयो बिराद जोंबो होनो हाया दा नंखायनो सरकारा इखौ फ्रि खालामना होबाय एडमिशननि थेवबो हिनजावसा गथ'फ्रा दखना बायनांगौ बायदिसिना जेंनाफोर थायो बिनि थाखायनो सरकारा जाय मेट्रिक पास खालामनानै हायर सेकेन्डारियाव एडमिशन लागोन कलेजाव बेनो 10,000 थाखा होगोन। खुलुमबाय दिनैनि भिडिअआव दामाखायै सावरायगोन नोंथांमोना प्रमद बर' बिथांनि जेबायदि नंखाय बाथ्रा बुंनाय बेखौ इन्ट्र' भिडिअआव नुनो मोनबाय लोगोसे प्रमद बर' बिथां बादि रिभलिउसनारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जांख्रिथायारि फिलिंसखौ लानानै दावगाबोनाय जांख्रिथायारि वेबनिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरियाबो बेबादि थगायनो हायो जों आसरित जादों। दा प्रमद बर' बिथां बादि सासे दैदेनगिरिया एथ' गिदिर गिदिर नंखाय बाथ्रा बुंनो हायो आरो बुंगासिनो दङ बेखौ जोङो बुंनो थाङोब्ला थगायनायनि एक नाम्बार सासे दैदेनगिरि होनब्लाबो बुंनाया बारा खम जानाय नङा। सासे एक नाम्बार थगायग्रा दैदेनगिरि होनोब्ला प्रमद बर' बिथां दिनैनि भिडिअआव बेफोरखौ लानानै दामाखा सावरायगोन सोर बबे कलेजआ एडमिशन फ्रि नोंथांमोननि फिसा फिसौ आइ आफा रायजो राजानि फिसा फिसौनो हाबफैगासिनो दङ बबे कलेजआ फ्रियाव एडमिशन